बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना गावबुरा ए पागल कुकुरবিলাকৰ पागलामी মই बाहिर কৰি দিম बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं जोंनि सैथोआ बहा गोमाखो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आंनि मुङा मुस्रि मुलुग बर' आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि थागिबि थांनाय 2024 मायथाइयावहाय आङो गाब गैयै जायख्लं मुंनि मोनसे बर' समाजारि सावथुनखौ आङो प्रडिउस खालामदोंमोन बे सावथुनखौ नोंथांमोना जोबोरैनो अनसायदोंमोन दासिमबो सम सम जोंनि बे सावथुनखौ माखासे गामिनि कमिटिफ्रा लांनानै दासिमबो अनसायगासिनो नायगासिनो बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो बेखिनियावनो आङो नोंथांमोननिसिम मोनसे खोथाखौ फोसावनो नागिरदों जे आंनि बे गाब गैयै जायख्लं बर' भार्सन सावथुनखौ जोंनि बर' समाजावल' लाखिबाय थायाब्लासिनो बा बर'फोरनि गेजेरावल' फोसावबाय थायाब्लासिनो आङो बे सावथुनखौ हिन्दी रावाव दानस्लायनानै गुबुन राव रायज्लायग्रा एबा बर' नङै समाजनि बा रायजो राजाफोरनि गेजेराव आङो बे सावथुनखौ रिलिज खालामनानै होनो नागिरदों ओंखायनो आङो बे सावथुनखौ हिन्दी रावाव बा बे सावथुननि हिन्दी रावाव दानस्लायनायनि खामानिया आंहा मुम्बाइ नोगोराव सोलिगासिनो थाबैनो बेयो जोबनायनि लामायाव फैबाय थानाय जुलाइ मासनि गेजेरावनो आङो हिन्दी रावनि बे सावथुनखौ बा हिन्दी रावनि जोंनि बे गाब गैयै जायख्लं सावथुन हिन्दी भार्सनखौ आङो रिलिज खालामनो थांगासिनो ओंखायनो बर' भार्सननि जिथुनिखि जोंनि बे सावथुनखौ जेरैबायदि नोंथांमोना अनसायदोंमोन थिग बेबायदिनो हिन्दी रावाव दानस्लायनाय बे सावथुनखौबो नोंथांमोना आंखौ गुवार लेभेलाव रिलिज खालामनायाव बा गोसार होनायाव नोंथांमोना मदद खालामो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरबाय एसेनोसै गोजोन्थों